साया लोंदो बिफा औ दे जागोन नानियाबो लोंदो औ जागोन आयै आइ नों दिनै फरायसालियाव थाङा नामा थांगोन आफा बिमा बै मोसौ बलदा दाबो सिखारनाय जानो जायाखै दाबो नामा? सिखाराखै माथो दिनै अंखु फिसा दाबो सिखारनाय जायाखै नामा सोर बुंनाय हा गाज्रि फाज्रि बे मुंजों दा गाबज्रिबाय थालै सोर बुंनाय हा आगैया आं बुङाखै नाया ओइ आं बुंदों थाब सिखारनांगौ फुंनि टाइमफोराव नङाब्ला देहाफोरा गिलिर जायो थां फिसा मोखाङा सुहैदो गाज्रि फाज्रि बे मुंजों दा गाबज्रिबाय थालै माथो जाखो मोजाङानो माथो मुङा थाङाय फरायसालियाव थांनो ओंखारहैदो थां बिमा गथ'फोरनो ओंखामा जायाखै औ जाबायमोन बिफा थांहैदो नोंलाय मोखाङा सुगोना सुवा सुहैदो सुहैदो मोखाङा सुनोसै बहा थांनो मानो नांगौ नोंनानावा दोनना फै फरायसालियाव सिं थांनो हायो माथो बहा हारसिं थाङो एथ' गोजानाव दोननानै फै ओरैनोसो थाबाय थायो माथो है बायलां खामानि गैयाव खामानि फैयाखै आयै थांसै थांदो फिसा बोरो नोंदायालाय लामायाव दङ दे थां मोजाङै थां औ जागोन आफा थादो आयै बिमा अ बिमा औ ओरै फैथ'लाय आं गयारामखौ लोगो हमना फैनि दसे ओंखामा जालांखादो बिफा जाथ'ला नै दानो फैगोन आं नोंना दा मोनाबासो मोनफैलायगोन नै दानो थांबाय दानो फैबाय दे थाब थाथ'दो फै थाबनो फैगोन आं दाबो सफैला आयु सोर सेंग्रा बेलाय सोर सिख्ला जालायखो बेलाय माला जोनोम लायोब्रा बेफोर सिख्लायालाय एसे नायनि र' एसेबां मोजां सेंग्रा ओरैनो हगाराहाय आं नाम्बार बिना लांथारगोन आं हेलौ नों बहा दङ आं नै लामायाव दङ आं बिनानावखौ दोननो फैदोंमोन नै थांबाय र' सासे सिख्ला नुदों र' दसे नायदों हाय आं नोंखौ मोजां मोनबाय नोंनि नाम्बारखौ मोनगोन नामा मा लाजागोन दे लाजागोन जेबो नङा आंहा लोगोफोर फैबाय थांसै आं नोंनि नाम्बारखौ खोन्था 9678739106 अके आं कल खालामगोन
माला खालामगोन? Oh, माथो मन्जित फैदोंलाय? औ जिराय जिराय जिराय। हो, नोंनि जायगाया बेयाव नङा, बेयावसो। ओइ सेंग्राफोर, लोंग्राया दिनै आंनि, बेदरा नोंसोरनि। जागोन बस, नै आं लायनोसैयानो। बा बसआ दिनै फैसा मोनदों खोमा लोंनांगोनलै गयाराम आंखौ खनसे रेहाय होबावदो मा होनदों? बुंफिनलाय। आंखौ खनसे निमाहा होबावदो मा? सानदोंमोन आं दिनै नायै बेदरै जानानै फुल इन्जय बानायनो। नाथाय बहा? ओइ सेंग्रा, नोंनो लाबोदो दिनै जौखौ। जागोन बस गोरिब मानसिनो रां दाहार होबा बिदिनो जायो साला, नांगौ समाव मोनफिना। रांखौलाय मा नांजाबाय थाखो बस? बिनि फिसाजोखौ मा? लाना फैदो। बे फिसाजो दोङो? आंनो मानो खोन्थायाखै? बिदि दा खालाम गयाराम, आं रां दाहार लानायखौ आं मारिगोन। बेयाव आंनि फिसाजोखौ दा लाबो। बियो दासो देरफुनाय सिख्ला। सिन्था खालामनाङा, सप्तासे उनावनो होगोन आं रांखौ। बेवहाय आंनि फिसाजोखौ दा लाबो। आं बेफोरखौ मिन्थिया। रांखौ होनायाबा नोंसाजोखौ लाना फैगोन आं। खुलुमबाय बेयावसो। गाज्रि दा मोनसै, नोंथाङा दा थांनो हासिगोन। आरो खोनासं, आरो जुदि माबाफोर फां खालामोबा आं गुबुनसो राहा लागोन। सेरेब दङ ना? औ दङ, जिरायफै। औ जागोन दे, हाबसे लानानै फैदो। न औ दे दोन। ओइ बाजै, फेबायलै, हाबसे लाबोबावदो। औ दे जागोन। न आगै। फेबायलै बाजै। बांद्राय दा लों आगै, थांदो। थांनोसै बाजै, नै कापसे दंबावो, बेखौ लोंथारना थांसै आं। ओइ बाजै, थांनोसै आगै। आं औ फैबाय दे। दै, आं फैबाय। थाथ'दो। थादो दै बाजै।
Hei! Ho. गारिया आंना ब्रेकआनो फेल जाबायदां हमनायानो थाङाखै माथो ब्रेकआ हो ब्रेकआ फेल जामारदों चुप गासिबो सिरि था हो माखौ गोलैनो नागिरबाय दंब्रा चुप सिरि था गासिबो आं फैबाय आफा अबाव लांना फैलायखो माथो टाइगार फिसासोलाय मानो फैदों बेवहायलाय न'आव थाब मोनैखाय नागिरनो फैबाय आरो थांनो हायो आं फिसा थौदो फिसा ससमा लाबोदों माथो फै मोसानि फिसा सानैजों फै लाङा आफा ना फै र' फिसा नाय आंखौ नाय पुष्पानि मोसागोन आं पुष्पानि धोर सेन्देलाबो ज्रावनो हाखराव हरगोन देलै नाय टाइगार फिसा आंखौ नाय जाबाय दे आफा जाबाय फै रोंगौ दे नोङो हागौथ' आं आयै ओ बिमा ओइ बिमा र' थांगौ आयु लोंना फैलायबाय बियो बारा लोङाखै बिदि लोंबाय थानांगौबा न'खरा मा जानांगौ कापसेल' लोंदों बेयावनो दिनै फेबाय आं आफा नों दिनैबो लोंना फैलायबाय लोङाखैलै कापसेल' लोंदोंमोन बेयावनो फेबाय दिनै आं थौ उन्दुहैदो बिमा लांफैदो बना लायगौ बिफा आफा मा एसे फुङावनो बन सिनखोब्रा औ सिनाबा ओंखाम ओंख्रिखौ माथो संनांगौ बहाथो थांनाय फुङावनो ओरैनो बेरायहैदोंमोन माथो गस्लाया जिलालासो जिलाला गानाबा गोदान गानना बन सिननांगौ थांदो ओंखामा जानानै नोंनानाव दोनना फै फरायसालियाव जागोन आफा बिमा औ ओंखामा खुरना हो जागोन गथ'फोरनो बिफा नोंबो जाफैखादो औ दे जागोन आदा थांसै फै थौदो थांदो मोजाङै लां जागोन दे गारि फैयो नाम्बारा मामोन 96 78 9 oh 39106 हेलौ हेलौ आं जिमि जिमि माने
दाखालि नाम्बार बिनाया औ आच्छा नों मोनसे खोथा बुं मायाव नायना मोजां मोनखो नों आंखो नोंनि महर मोखांखौ नायनानै मोजां मोनबाय आरो खनसे नुनायावनो एसेबां फसन्द जानाय महर गैया आंहा मानो गैया जानो नंखायसो बे मोजां मोननाय नंखाय नङा लोगो हमनि लोगो हमजागोन बबे जायगायाव बहा फै लेब्रा दैमा जिङाव दे येस रावखौबो नुला माथोलाय दिनै रावबो फैमाराखैथ' बाप्पा मा एसे मोजां सिख्लालै औ हारसिं फैनायब्ला लाखिखागौमोनलां आं बिखौ आदा रथ'लाय आं फावथेन गंसे लाना फैनि औ दे लाना फै ओइ फैफिनबायलै फैफिनबाय आहा मोदोम लायदों उनथिंनिफ्राय जा हिट नुखादोंलै मा नांगौ बिनानाव नोंनो फावथेन दंना फावथेन दङ न बिनानाव ओइ नोंनि फास्राया जा मोजांलै आं लाखिनोसै दा फै हारसिं लांनो थौदो आदा बोरो फावथेनालाय आंनि फास्राखौ माखासे दुथांफोरा सेना लाना खारबाय माथो जाखो फालिस लांदो दा प्लिज आदा आंनो फास्राखौ लायना होफै नङाब्ला आं आफानो खोन्थाना हैगोन आं मिथिया गावबा गाव फालि लाबोना लाफै आं मिथिया अ नों आंनि बिदा नङा नामा आं मिथिया आंनो फास्राखौ नांगौ लायना होफै थांसै आं मा खालामबावनो आं दा न'आव थांबाबो रायजागोन फालि लायनो थांनानै गाहाम जागोन थांसै आं फालिखौनो लायनो रायजागोनसो नङाबा नायनिथ' सिख्लाया फैना फैया सिख्लाया फैयोब्लाथ' गारनायाव गैखाया आदामोन फालिया हर आगैनिसो मा फालि नांगौ नोंनो नोंना नावखौ लाना फै नोंनाव जोबोद साफालै नाय आं नांज्लायनो फैयाखै फालिया हर आं थांसै फालि नांगौ नोंनो औ आरो खनसे बुंबावो आं नङाब्ला बिनानावा बुगोनांगौ बेनिखायनो थाब हर फालिया आं थांसै माबायदि बुगोन नोंनानावा ओरै फै आंनि बिनानावा माबायदि बुयो नायबावनो
Ya!